बिपिएफ दोलोनि जेसेबां केन्डिडेट दं, फारि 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 गासिबो केन्डिडेटआनो 99% जेनगोन। बे 100% सियर, खुनु बेयाव सन्देह गैया। दिनैनि थासारि, दिनैनि परिबेसखौ नायोब्ला। खुलुमबाय। आं बे समाव जोंनि बिटिआर हालामनि रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननायखौ आङो खर' गंग्लायै आङो बावहरग्रोनाय जाबाय। ओइबारनि बिटिसि बिसायख'थियाव, इलेक्सनाव जोंनि इउपिपिएल दोलोआ गोबांथार मासि आरो गोबांथार एमसिएलए देरहानानै सरखार दागोन, बे 100% खाथां। आरो फिन खनसेबाव जोंनि प्रमद बर' सारा चिफ जागोन, बे एखेबारे रोखा। आरो जोंनि जुमदुवार समस्थियाव जोंनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि श्रीजुत सरनजित बसुमतारी सारा गोबांथार भट लानानै आरो गोबांथार भटनि डिफारेन्सआव बियो देरहागोन, बे एखेबारे 100% खाथां, दिनैनि थासारि आरो परिबेसखौ नायोब्ला। आङो बे समाव जोंनि रायजो राजाफोरनो आङो गोसोखांनो आरो मोनसे बिसयखौ आङो फोरमायनो हास्थायदों। 2005निफ्राय लानानै 2020सिमनि बिटिसि बिसायख'थिनि जारिमिनखौ जोङो जेब्ला नायगोन, गोसोखांगोन, 2005निफ्राय लानानै जाय बिथांमोना अपजिसन पार्टिनि एमसिएलए हिसाबै थाबोदोंमोन बा जाबोदोंमोन, फिन खनसेबाव नैथि खेबनि थाखाय इलेक्सन गेलेनायाव खुनु अपजिसन दलनि एक्जिस्टिं एमसिएलए खौ नैथि खेबनि इलेक्सन गेलेनायाव देरहासार जानाय जारिमिन जोङो नुफेराखै। दा बेखौ नायोब्ला, बेखौ नोजोर बोयोब्ला, बिपिएफ हिसाबै 10 जन एमसिएलए दंबावो, बिथांमोना अपजिसन हिसाबै दङ। आरो बे नयजन एमसिएलए नि गेजेराव, 10 जन एमसिएलए नि गेजेराव नयजन एमसिएलए आ इलेक्सन गेलेदों, हाग्रामा महिलारि सारखौ लाफानानै। दा दिनैनि दिनाव सिगांनि जारिमिनखौ जोङो गोसोखाङोब्ला, हाग्रामा महिलारि सारखौ लाफानानै बे नयजन एमसिएलए आ जेनगोन, बे 100% खाथां। खालि बिथांमोनाल' जेनगोन बे नङा। बिपिएफ दोलोनि जेसेबां केन्डिडेट दं, फारि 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 गासिबो केन्डिडेटआनो 99% जेनगोन, बे 100% सियर, खुनु बेयाव सन्देह गैया। दिनैनि थासारि, दिनैनि परिबेसखौ नायोब्ला। आरो बे समाव आङो जोंनि जुमदुवार समस्थिनि फंनैसो बाथ्राखौ आङो जोंनि रायजो राजाफोरनो, भटार्स बिथांमोननो आङो फोरमायनो आङो हास्थायदों। गोथौयै सिन्था खालामनाया मोजां। जोंनि जुमदुवार समस्थिनि मानगोनां रायजो राजा बिथांमोना, भटार्स बिथांमोना, बे समाव आङो जोंनि जुमदुवार समस्थिनि जे जोंनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि श्रीजुत सरनजित बसुमतारी सार आरो बिपिएफ दोलोनि बिजाथि श्रीजुत उइलियाम नार्जारि सार, बे सानै सारनि जे फारागथि, डिफारेन्स, बेखौ जोङो जुदि नायोब्ला, जोङो बिजिरोब्ला, बिसार खालामोबा गोबां डिफारेन्सखौ, फारागथिखौ जोङो नुनो मोनदों। सोरगो आरो नोरोखनि डिफारेन्सआ बेयाव हाबनानै दङ। बेनिखायनो आङो गोथौयै सिन्था खालामनो आङो खावलायदों जोंनि जुमदुवार समस्थिनि मानगोनां भटार्स बिथांमोनखौ। नोंथांनि गांसे बेसेन गांसे भटानो सासे थार दैदेनगिरि सायख'नो हानायनि गोहोआ नोंथांनि आखाइयाव दं। बेनिखायनो नोंथाङा गावनि बेसेन गोसा गांसे भटखौ होनायनि सिगां। गुसु मेलेमखौ लानानै 100 बार सिन्था खालाम, गोथौयै सिन्था खालाम। मानगोनां सरनजित बसुमतारी सारनो होनाया मोजां ना मानगोनां उइलियाम नार्जारि सारनो होनाया मोजां? होनायनि सिगां गोथौयै सिन्था खालामनो आङो जोंनि जुमदुवार समस्थिनि भटार्स बिथांमोननिसिम आं खावलायहरदों। दिनै उइलियाम नार्जारि सार आरो सरनजित बसुमतारी सारनि बाथ्राखौ जोङो जेब्ला रायलायगोन, उइलियाम सारनि बाथ्राखौ जोङो जेब्ला रायलायगोन, उइलियाम सारा गैथाराब्लाबो बियो खनब्रै बियो दल सोलायनाय, बियो सासे दैदेनगिरि। फार्स्टआव बियो बिपिएफमोन। बिपिएफ हिसाबैनो बियो केपिटेल जादों। केपिटेल जानायनि उनाव बियो इलेक्सन गेलेनायनि सिन्था धाराया बिनि गोसो गोरबोआव फैबाय। पावाराव थानो बियो लुबैबाय। नाथाय बिपिएफ हिसाबै बेहा समस्ति गैया, खारन जुमदुवार समस्ति हिसाबै मानगोनां रेवरेवा नार्जिहारि सार दं। सराइबिल समस्ति हिसाबै दाजु नार्जारि सार दं। बिनिखायनो बियो मा खालामखो? 2020नि इलेक्सननि सिगां सिगां बियो बिजेपियाव हाबहैबाय, बियो बिजेपियाव थांबाय आरो 2020आव बियो बिजेपिनि जानानै सराइबिल समस्तियाव बियो इलेक्सन गेलेबाय। बिनि इलेक्सनाव, बेनि केम्पिंआव बै समनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल सारानो हेलिकप्टारजों फैलायनानै बसगाव बायदि जायगायाव इलेक्सन केम्पिं खालामफैदों। दानि चिफ मिनिस्टार, बै समनि केबिनेट मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा गसाइगाव बायदि टाउनाव हर थाफैनानै बिनि थाखाय इलेक्सन केम्पिंआव नामायदों, पदजात्रा खालामदों, गोबां गिदिर गिदिर मास गेदारिं खालामदों। बिजेपिनि जेसेबां दैदेनगिरिफोर दं, दिसपुरनिफ्राय लैहोर लैहोर फैनानै बिथांनि केम्पिंआव बाहागो लाफैदों। थेवब्लाबो बिथाङा जेनदों। जानो हागौ देरहानायनि बरादखौनो इसोरा बेनो होआखै खोमा। आरो बिनि उनाव, जेनखांनायनि उनाव माखासे सम बियो बिजेपियाव थानानै बियो इउपिपिएलाव फैदों। बिजेपिनिफ्राय मानो फैदों, आं बेखौबो गासिबो बाथ्राफोरखौ मिथिजोबगौ। प्रयजन जायोबा, गोनां जायोबा आङो गासिबो बाथ्राफोरखौ आङो ससियेल मिडियायाव आङो लाबोगोन, रायजोनो आङो फोरमायगोन। दा बियो इउपिपिएलाव फैनानै प्रमद बर' सारजों बियो थाफैनानै इउपिपिएल हिसाबै इलेक्सन गेलेनायनि सिन्था धाराया बिनियाव फैबावबाय, खारन बेनो पावार नांगौ। नाथाय इउपिपिएल हिसाबै बे परिबेसखौ बिथाङा मोनाखिसै, खारन इउपिपिएल हिसाबै सराइबिल समस्तियावबो, जुमदुवार समस्तियावबो जोंहा गोबां गोख्रों गोख्रों इउपिपिएलनि दैदेनगिरिया जोंहा दं। बिनिखायनो मा खालामखो उइलियाम नार्जारि सारा? जोंहा बिपिएफ हिसाबै जुमदुवार समस्तियाव गावनि नोजोराव जेनेबा मोजां केन्डिडेट गैला।